लावखाथा बेवहाय जिखिनि मिटिं खालामनानै जिखिनि आं बुजिनो मोन्दों लावखाथा बियो प्राइमारिया जाहैबाय गुदलिगाव प्राइमारिनि आन्दाराव गोलैयो इलेक्सना फैगासिनो दं फैगौ जुन मासनि 8 तारिखआव जागोन आरो आङो माखासे सम फ्रि मोननायखाय गामि गामि हाबनानै रायलायदों जिहेतु बेफोर ओनसोलफ्राव आं गोदो थालांदोंमोन आन्दलन समाव बहुतबार बेरायदों आं मिथिजोबगौ किन्तु 25 बोसोरसो जाबाय आं बेफोर ओनसोलाव फैयैया सुक्तिनि सिगांनिफ्रायनो आङो फैनाय जायाखै आन्दलन जाफुबाय थाबा दंमोन आङो दा फैनानै जिखिनि नुबाय आङो खोब मोजां मोनदों जथेस्थ' डेभेलप जायाखै जेरैबायदि नांगौ ओरै डेभेलप खालामनो हाजोबाखै आरो सम्भबबो नङा बियो जेखिजाया आगोलाव मा अबस्थामोन दिनै बहुद सोलायनाय नुदों आरो हयथ' मावबावनांगौ बहुद समस्या दंबावो बेखौ आं मावलांगोन आरो जोबोद मोजां सेम्बला बिपिएफआनो देरहागोन बे कख्लाबारि समस्थियाव बेथ' दिनै खोथा नङा बिपिएफआ बानायनाय दालाङानो होन लामायानो होन फाखा लामा दालां बेफ्राव बै प्रमद बर'आ एबसु लं लिभ न बड'लेण्ड नरेश लिरलाबायदों बेफोरो बबेनिफ्राय मोन्दों फालाय गावनो गामसा गाननानै बड'लेण्ड ट्रेन्सफोराव गाखोनानै हाग्रामा महिलारि मुर्दाबाद लिरो जों बानायनाय दालां जों बानायनाय लामानि सायावनो प्रमद बर'आ हाग्रामा महिलारि मुर्दाबाद हाग्रामा महिलारि गो बेक ओमफ्राय एबसु लं लिभ लिरलाबायो बेफोरखौ बुजिनो बाखि गैया आगोलाव मा दंमोन जों दिनै मा मावदों गासिबो जेसेबां मोजां मोजां दालां मोजां मोजां लामा बानायदों बेवहाय गासिबो एबसु लं लिभ हाग्रामा मुर्दाबाद नङा गुवाहाटियाव बर'फोरखौ होखारनायनिखौ नायिया गिदिर खोथा नङा खिन्थु बेहाय दायथ'आ सरकारहा दंमोन जिहेतु इउपिपिएलआ दिनै आसामाव सरकार सालायगासिनो दं जों बादिया सरकाराव थायोमोनब्ला बेफोरखौ दांनो हायामोन आगोलाव जों थानायाव सदियाव दांनो नागिरदोंमोन आं बुंदों बेखौ बन्द' खालामनांगौ इभेकसन खालामनो नागिरदोंमोन सदियाव बेखौ जों डाइरेक्ट बन्द' खालाम बेखौथ' हायोमोन सरकाराव दङ मानोथो सिरि थादों नायाखैबो खबरबो लायाखै बियो राकेश बिसिं जाम्बानि खोथाखौ आं दा रायलाय राजेश बेफोर जाम्बा बुरबकनि बे बुरबकनि खोथाखौ आं दा देरहागोन बिराद मोजां 5000 भटआव देरहागोन गबिन्द बसुमतारिया नोंथांनि सायाव मोनसे खोथा बुंदों गबिन्दमोननि खोथाखौ आंजों दा रायलाय बिसोर आंजों समाया गबिन्दमोननि खोथाखौ दा रायलाय आंजों समाया बिसोर